समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। नों आंखौ गिनो नाङा जाम्बि। आंबो नोंसोर बादि मानसिसो। आं गाज्रि गोसोनि मानसि नङा। नों मा गामिनिमोनलाय? आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों। बाह बाह बाह, आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय। नों निखमार ना? औ। आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरनिसो एडमिशन लाबाय। नोंनि मुङा मा? हिरा। हिरा? बाह बाह, लाभलि। आंबो थांगोन बेयावनो। फैदो, आं थांफाखानोसै। ओइ लोगोफोर, फैदो फैदो, गिनाङा ना।
best. 야! हाथारोमबिरखौ नुबोआखै नुनोसो बुंदों नोंसाला मोजाङा सोरबा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबायथारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखासै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमानो थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोन हां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफा लासैब्रा माबार बादो दि माबार खर' सानाया खारो खोमा माबार बादो दि दे होनबा बादो दे आयौ गिलिरथार दे लै बोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौरानलै फंबाय हलै थांखै सट आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा न' नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नों होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै